no mai kaham hai mandak phene joto electronic media print media joto no hamjak ma rogoi tei haste ni joto tiprasa lokurono ani paite hamjak ma rogoi ini mulai ke kaca nangkuk mani announce khlainai ni thangui tongo joto no sai mane chini tipra itihas rungma bos rongoi kobangma neta rok chini 184 jona ha ni bubagra rong ni laibu mani kok sawoi kobangma political party rok solei khaika biaba जों नखा जे बुबाग्रा नि लाइबु माने कक सावै गोबांमा पलिटिकल पार्टी खाइ फाइखानो सिनि बुबाग्रा रनि आसाइ माने थैमाने बरनि इतिहास जतनो काहामके सानानि मुसुक जाया बा बरम रनानि मुसुक जाया अमा हाइके गदोंमा बसरङै सिनि तिफ्रा बसलै फाइखा दिनि सिनि बुबाग्रा पदर मानिको नि दुइदुल माबाय जों तिफ्रा मथा एडिसि हाफां फाइमानि यागुलो ओदा मानमानि यागुलो जों दिनै लाइबु मानो हाइ हाइ किपिलै तबनानि बागै जों साखथारै दङो ओ साखथार मानि गायसा पाट दिनै बुबाग्रा बिक्रमनि आसाइमा सालनो एडिसि खामानि सिमि ताबकसु जरा पयसा मथानो अफिसियली महाराजा बिक्रमनि आसाइमानि एबा थैमानि सालनो पालाया दिनै जों पालायनायनि अफिसियली जों पालायनायनि थांगै दङो खोना जों महाराजा बिक्रमनि स्टेचुबो आनबिल खायनाय बन मोखां खुलावै रनाय लोकरनि बागै जतनो नौवै मानाजा माहायखे खमल दिनै फरेस्ट अफिसनि गानाव दिनै पीडब्ल्यूडी अफिसनि बुसकांगो अलरेडी पाइजाक खोना मोखां खुलावै रनाय मांथं खुलावै रनाय दिनै ओ प्रोग्रामनि बिसिंथि गेजों दिनै अफिसियली एडिसि हाफांबाय दिनै बेबाक जोनाल अफिसनो बरम रावै हावहाम ददन खलायै महाराजा बिक्रम आसाइमानि सालपालाय जानाय साउथ जोनो निनि बिसिमनो निनि क्वायो निनि दलायो मास मारावो माहायखे थुं जागानो दिनै एडिसि हाफांनि जे अफिस दंमानिवो खोना बिक्रम नि आसाइमानि साल 113 तम बिक्रम आसाइमानि साल पालाय जानाय चिनरो मेन प्रोग्राम और पीडब्ल्यूडी ऑफिस नि बुसकांगो लामा सारो सिनि महाराजानि मांथं मोखां खलबमानि बिसिंथि सिनि इनेग्रेटर नाय सिनि बुबाग्रा प्रदीप बिक्रम मानिको दैबो सिनि प्रोग्राम न नायथाव फायनायनि बागै राजमाता बुखारि सफैनाय दैबो सिनि लिडार गोबांमा अजामारक ओ पान्डाव मानदानाय सिनि एएम जतनो मानदानाय जे एएम रक निनि जोनाल वाइस सिप गेट जोंनि थानाय बरनो बाथौै जत एएम सिनि ओ प्रोग्रामाव फाय मानदान फायनाय बन यागलो जों सारै सानजा जराव नवाय ऑडिटोरियम हॉल रसामं मुसैमुंनि बिसिंथि हायनो हाय हरबो कायसा प्रोग्राम नायथाव खलायै महाराजा बिक्रम आसाइमाना सालनो रगै पालाय जागोन जों अर साथायखलाय गोबांमा बिसि रङै गोबांमा पलिटिकल पार्टी रक एडिसि एबा हास्टेव नायकलै थांखा केबा जों चिनि बुमा बुखा चिनि लाइबुमानि जे इतिहास चिनि लाइबुमानो जों पावै थांखा इवेन चिनि आमा बाबानि आसाइमानि साल थैमानि साल केबो मैतो मायाफानो लेनिन नि बर्थडे निनि कार्ल मार्क्स नि बर्थडे रवींद्रनाथ टैगोर नि बर्थडे महात्मा गांधी बर्थडे अमा हायनो जत मैतो माव केबा चिनि महाराजा बिक्रम निनि महाराजा निनि राधा किशोर मानिको सिनि इवेंट ताबक गोथां तनाय महाराजा प्रदूत बिक्रम मानिको नि आसाइमानि सालनो मैतो माया इवेंट निजेनि बर्थडे नो पर्यन्त केबो साइमाया फनो नाय हायफनो लेनिन कार्ल मार्क्स निनि अमाहाय गोबांमा बायरेनि नेतारनि आसाइमानि सालनो हांके जों मैतो खलायलायै बरम खलायमानि पालायजामानि नौवै दं केबा जों चिनि लाइबुमा
जों बबायसि सिनि जागो जों बनो मैत खायांके जों गमावैसि थांनाय दिनै जों सोबानि बसमखौ जोंनि बसम जों बमबायसि जा जोंनि महाराजा 184 जना ताबोबाय 186 जना राजा जे साइ थांमोनि बरफनि ताबोक फानो गोबांमा नग रग राजा खरक तंख मिनि दालान कसानक तंख टेम्पल तांजा तंख बरबायसि जों सिनि जागो दिनै जों बनो बरम रया उल्टा फाताखानि फायनायनोसि जों बरम रय इंगे ओ जागासि चिनि महाराजा वीर विक्रम हंके तेइबो आलादा आधुनिक रूपकार हंजागो मॉडर्न आर्किटेक्चर हनै साजागो निरक जतनो साइमन महाराजा वीर विक्रम ने आमल चिनि त्रिपुरा हास्तेव तमा डेभलपिंग यांका कम समयनि बिसिंगो नों 1908 আগস্ট 1908 आसायै 39 বছरनि बिसिंगो नों बथै थांखा इंगे पृथ्वीनि लाइबुमाव निरक जतनो फिलै नागि महाराजा वीर विक्रम हाय कम आयुव थैयै नेनि कम बयसनो ब निजेनि दफा निजेनि हास्ते निजेनि देशनि बाङै जे सामों खायख्लांमानि अमाहाय इतिहास के बनि थानि करे किन्तु चिनि महाराजा वीर विक्रम खायख्लांखा नेनि ओजराव महाराजानि वीर विक्रमनि आमल चिनि त्रिपुरा हास्तेव 4टा एयारपोर्ट दं नेनि কৈলাসহর नेनि कोआई अमाहाय जागाव पर्यन्त एयारपोर्ट दं तिनि नेनि 70-80 বছরनि यागुल महाराजा वीर विक्रम थैमानि 70-80 বছরनि यागुल एयारपोर्ट खुंसासि दंसु तिनि महाराजा वीर विक्रम तम खांके चिनि हास्तेव साइ जोन वाइस थुं जागा जोननो थुं डिस्ट्रिक्टनो खनांनाय गमति डिस्ट्रिक्ट नाय साउथ डिस्ट्रिक्ट नाय नेनि नॉर्थ डिस्ट्रिक्ट नाय दलाई डिस्ट्रिक्ट नाय उनकोटी डिस्ट्रिक्ट नाय थुं जागावनो खनानि बिसिङावनो चिनि फुटबल बो जेनि थांदोंनाय कुइलावनो जों प्रेस मीट नि बिसिंति साख्लाय रखा नेनि त्रिपुरा फुटबल लीग बमहायनाय जों चिनि महाराजा वीर विक्रमना तेइबो नेक्स्ट जेनेरेशन फाइनाय रनो बनि इतिहास बनि लाइबुमा तेइ बनि वान समन बनि स्मृति बनि जे सामं तांमोन तांगै थांमानि न जों जत त्रिपुरा सालुपुरमनो सिरनानि मुसुल जों सिरoi मानखायनके चिनि त्रिपुरा सानि नेक्स्ट जेनेरेशन नबो हायनो चिनि इतिहास न बरम रवै फ्यूचर नि बागै जों वान समनानि लामा फायनाय जों इतिहास करे हिके चिनि लाइबुमा करे हिके चिनि फ्यूचर बो करे जों प्रेजेन्ट जेमन तंतै पास नम्बर जों रेसपेक्ट खायनानि ना हानि बाङै जों चिनि एडिसी हाफां बुबागानि साथार मंबाय जों बसकांगो चिनि त्रिपुरा सानो डिफरेंट एंगल नि सिमि जों सासालामाव तलानानि बागै ते चिनि मुंग्रनानि बागै जों साथारै दं जतनो हामबाय